Dabong saragyan. Semua melo, amat singgah dan Kobrasar ada sedang pikir. Bodol University से ada माबायदि सक्सेसफुल जाफुंसार आरो जों माने रिस्क लाखिदों जाहाथे जोंनिफ्रायबो माने सापर्ट मोजां प्रग्राम जों खोनासंनानै जेनेबा दिनैनि बे सुबुं हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं बे समाव खावलायदों बे समाव पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेन्टनि चीफ कनभेनर मानगोनां राकेश बर' बिथांखौ गावनि सिनायथि लानायजों लोगोसे बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायदों ada दा बड'लेण्ड इउनिभारसिटि प्रेसिडेन्ट मा बुङो जोङो मेसे भारत सरकारनिसिम जोङो मेसे मेसेज हरनांगोन जों बिथांमोनखौ बुंनांगोन दिनै इल' नङा जोंनि सोमावसारनाया जोङो इनि मैं बीजेपी सरकार एनडीए सरकार से यही आह्वान करना चाहता हूँ आगे आगे वाले जे जों साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै रोंगौथि गोनां हिसाबै जाथिनि आरो हारिनि थाखाय बयबो ज' लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै हारिखौ गोजौआव दैखांनो थाखाय खामानि मावलांनांगौ आंनि दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बयखौबो बेखौनो फोरमायहरनो लुबैयो बुहुमनि जेसेबां बर'फोर दं हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावो बेनोसै गोजोन्थों जाब्रा जाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय गासै 30 जन बाहागो मोजां साक्सेस जानानै थांथोंसै लोगोफ्रा मोजाङै खोनासंनानै माबा मोनसे उनाव खामानि मावनो हागोन बायदि खोनासंनानै लाना थांथोंसै सेक्रेटारि इमेल्सा नोंखौबो लानानै खावलायबाय पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेन्टनि एडभाइजार अकुल चन्द्र बसुमतारी सिनायथि लानानै खावलायदों आरो सादुरारि एडभाइजार सिनायथि लानानै खावलायबाय